लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान ब्लगिं लाबोबाय नोंथांमोना आंखौ फल' खालामबावदो नायदो आङो एपिसि सार्केलजों आङो थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो एपिसि सार्केला सफैबाय एपिसि सार्केल सफैबाय नै जोङो एपिसि स्ट्रेट नै फैबाय जोङो मेन हाइवेजों थाङाखै आङो मोनसे जायगायाव थाङो नोंथांमोननो दा आङो सरप्राइज सार्किल रड बियो ब मार्केट जायो नै सानडे आरो बुधबारावहाय जायो लामाया खालिथार फुंनि समावबान ट्राफिक भिर जायो मानोना फुङावहाय दखानफोरा खुलियो आरो बे टाइमावहाय खुलिया बिनि थाखाय लामाफोरा सुनसान आरो ओंखारलाबो पुलिसफ्रा हमो ओरैहाय लामा बानायगासिनो दं नै नागसि नागदा मोननैजोंबो आरो जोङो मेन गेजेरनि लामायावहाय जायगा जाबाय मादापाटना बियो लोगोफोर बिनि जायगानि नामा जाबाय जिगनि मादापाटना इयो बेंगलरनि आरो आं दा थांसै आरगेदेया मोनथ'वाखै dampar लोगोफोर न'फोरा आरो जागा मोजां फैनो गोसोब्ला सोरबाफोर दखानफोरालाय बेंगलरनि न'फोरखौ दिन्थिसै आङो नै लोगोफोर आङो फैबाय आरगेदेयाव सफैबाय सासे लोगोनि बार्थडे जानो फैदों आरो न'आवखौनो आन्दायफैबाय माबे गवालिजों मिथिले लामाखौ आन्दायदोंमोन लोगोफोर आङो बेक साइड खालामफिनदोंमोन दा लोगोआ फन खालामना बुंबाय ओरै फैफिन स्ट्रेट होननानै दा आङो हाबबाय नै आरगेदे नै आंनि लोगोफोरा आरगेदे इयो लोगोफोर दा एरगोदानिफ्राय आङो रिटार्न जाफिनबाय आङो गावनि थानाय जायगायावहाय थांफिननोसै दा नुबाय लोगोफोरखौ आङो सरप्राइज होबाय मानो होनब्ला आंनि लोगो सानैनि बार्थडेमोन दिनै इन्जय खालामबाय आरो दा जासोनानैहाय आङो थांफिनसै बिराद जाबाय सापाति आंनि बर' हारिनि लोगो कानाडा लोगोफोर आंखौ इनभाइट खालामनायखौनो आङो फैदों बांसिन चिंग्रि लोगोफोरा गैया मानो होनब्ला न'आव थांब्लादों बिसोरो फैफिनाखै आरो बियो नै बास्टप आरगेदेनि
थ' लोगोफ्रा दिनैनि आंनि ब्लगिंखौ नुबाय आङो माहाय थाङामोन दा आङो गावनि जायगायावहाय जेराव आं थायो बहाय आङो रिटार्न जाफिनबाय थ' आङो दिनैनि ब्लगिंखौ बेयावनो फोजोबबाय लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालामो दाबाव आरो शेयारखौबो खालामो दाबाव आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ दाबोनो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो बयखौबो बाय बाय